हेलो लोगोफोर गुड मर्निं दिनै आं मोनसे टपिक्सनि सायाव रायलायगोन बे टपिक्सआनो जाहैबाय बिटिआर दैट मीन्स बडोलेण्ड टेरिटरियेल रिजन बिथांमोननि जाखिनि सापर्टार्स आरो प्रमोद बर' नोंथाङा दि दिनै पीस एकर्ड बानायबाय बिटिआर एग्रीमेंट खालामबाय आरो नोंथांनि सापर्टार्सफ्रा बुङो फाइनाली वी हैव फाइंड बिटिआर फाइनाली वी हैव गेट बिटिआर बेफोरबायदि खोथा बुङो दिनै नोंथांमोना बिटिआर मोनबाय जेरावबो बिटिआर लिरो नाथाय आं मोनसे खोथाखौ सोंनो लुबैदों प्रमोद बर' नोंथां माला नोङो बै बडोलेण्ड सेक्रेटारि अफिसाव दैट मीन्स बिटिआर नोंथांमोना दि बिटिआर बुङो दासिमबो मानो बै गेटआव मानो लिरनो हायाखै बिटिआर लिर माला लिरो प्रमोद बर' आं बेखौ कुइसन खालामनो लुबैदों नोंथाङा माला लिरगोन बिटिआरखौ दासिमबो मानो लिराखै नोंथांमोनहा बुङो मालायनि खामानि मावनाय जायाखै मायाखै हायोब्ला नोंथांमोनहा बुंदों 7 days within 7 days within 4 days बेफोरबायदि खोथा बुंदों मावगोन जोङो अमुक हेन टेन मावगोन आरो लोगोफोर बा रायजो राजाफोरखौ आं बुंनो लुगैयो एबारनि बे उफ्रा बिसायख'थि फैनायाव जाय कनस्टिटिउयेन्सियाव उफ्रा बिसायख'थि जागोन नोंथांमोना रावबो बाहाय इउपिपिएलनोबो दाहो कंग्रेसनोबो दाहो बिपिएफनो हो जायनि जाहोनाव बिटिसिखौसो बिपिएफ सरकारा लाबोदों आरो लाबोनानै बिथांमोना दिनै बे बिटिसियावनो इलेक्सन गेलेनो बेफोरबायदि गल्डेन चान्सखौ लानानै दिनै बिटिआर एग्रीमेंट खालामफ्लानानै बडोलेण्ड मुभमेन्ट खालामफ्ला बिथांमोना दिनै बडोलेण्ड मुभमेन्टखौबो थगायबाय प्रमोद बर'आ सासे बेफारि खालामगासिनो दङ बिथांमोना इउपिपिएलनि जाखिनि दैदेनगिरि लिडार्सफोर आरो केडार्सफोर दं नोंथांमोन आरो पाब्लिकफोर आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामो इउपिपिएलनाव रावबो भट दाहो मोनजाबाबो मोनलोंबाबो भट दाहो बिथांमोना दासिमबो जाथिनि थाखाय खामानि मावाखै गावसोरनि पलिटिकेल लाबालाबनि थाखायसो खालामदों नोंथांमोन गोसो सिङाव सानबाय थानानै सेक्रेटलि थिंकिं खालामनानै जेबो लाब गैया अपेनलि मा सानदों नोंथांमोना शेयार खालामलाय गावजों गाव गाज्रि मोनलायनांगौनि दरखार गैया इउपिपिएलआव रावबो भट दाहो रायजो राजाफोर बडोलेण्डखौ फानबाय आरो दिनैबो बर' हारिखौ जोबथा फाननायनि लामायाव बर'नि माखासे कालचार ट्रेडिशन एंड सोशल एंड इकोनॉमिक एंड एस्पिरेशन ऑफ द बोडो पीपल आइडेंटिटी ऑफ द बोडो पीपल बिथांमोना बिसोरखौ गासिबो डिस्ट्रय खालामजोब्बाय डिस्ट्रैक्शन खालामजोब्बाय जायनि जाहोनाव नैबे फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थि 30 अक्ट'बराव जानो गोनां उफ्रा बिसायख'थियाव रायजो राजाफोर आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो जोंनि बिटिसिआव थानाय बा बे जानो गोनां उफ्रा बिसायख'थि कनस्टिटिउयेन्सियाव थानाय रायजो राजाफोरखौ आं काइन्डलि गुरै खावलायो रावबो इउपिपिएलनो भट दाहो मानो होनना बुङोब्ला बिथांमोना बर' हारिखौ जोबथा फानबाय बडोलेण्ड मुभमेन्ट खालामफ्ला बिथांमोना दिनै एक्स एनडिपिफोरखौबो थगायनानै गावजों गावनो दिनै कनफ्लिक्टिं खालामलायनायखौ नुनो मोनगासिनो दं सोरबा लिडारा सोरबा डिपुटि चिफ सोरबा इएम बिथांमोना गावजों गावनो क्रिटिसाइज खालामलायगासिनो दङ दिनै साननैसो सिगां डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया अल एक्स एनडिपिफोर्सखौ बुंदों माने क्रिटिसाइज खालामदों बुंदों ओरैबायदि इनसाल्ट खालामदों बिथांमोना 4 लाखनि थाखाय नाङाखैब्ला मानि थाखाय बेबायदि खोथा बुंदों आरो बिटिआरआव थानाय दैट मीन्स बिटिसिआव थानाय जाखिनि इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरि बिसोरो गावसोरखौनो मेलेमजिबि ब्रेन बरा इन्टेलेक्चुएल होननानै साननानै लायो जायनि जाहोनाव बिसोरो गोबां ससियेल मिडियाआव गोदाव सोराव एक्सप्लेनेसन होनानै मानसिफोरखौ फाग्ला खालामनो सानो दानाय इउपिपिएलनि भिडिअबो दानाय सापर्टबो दाखालाम नोंथांमोनखौ आं बयखौबो खावलायो इउपिपिएलआ गुन्दै गैया आफ्टार 4 years 000 आरो बिथांमोना बुंबावदों मैया जाय इउपिपिएलखौ सापर्ट खालामा गोरिब गुन्द्राबाबो अननायाव गैया होननानै बुंदों मानो नोंथांमोना गिखांनाय मोनदों नोंथांमोना बिदि बुंनांगौनि दरखार गैया नोंथांमोनजों इसिबां फुल सापर्ट दङमोनब्ला बर' हारिनि जेसेबां इडुकेटेड एन्ड आनइडुकेटेड बिथांमोना नोंसोरजों फुलि सापर्ट खालामदोंमोन नाथाय दिनै नोंथांमोननि बेबायदि कमिटमेन्ट होनाय थगायनायाव सोरनोबा साख्रि होगोन माने मोनसे भट होयोब्ला मोनसे साख्रि बेफोरबायदि अपसन होदोंमोन नोंथांमोना दिनैसिमबो मानो मावनो हायाखै नोंथांमोना जायनि जाहोनाव नोंथांमोनखौ मोजां मोनाखै नोंथांमोननि बेकग्राउन्डआ खमायबोनो हमदों प्रमोद बर' आरो जाखिनि इउपिपिएलनि लिडार्सफोर दं गुन्दै गैया हेल' लोगोफोर आं मोनसे खोथा बुंबावनो सानदों इउपिपिएलनि जाखिनि लिडार्सफोर दं दैट मीन्स रनजितआनो जा प्रमोदानो जा गबिन्दआनो जा बिथांमोना सैमा सियालसो सैमा सियाल माने
गोथां सियाल डेट मिन्स गोथां सियाल बिथांमोना जाय मानसिफोरखौ बेलेगफोरखौ कंग्रेसआनो जा बिपिएफआनो जा जिखुनु माने एनादार पार्टिसफोरखौ बिथांमोना बुंबाय थायो ससियेल मिडियाआव क्रिटिसाइज खालामो नोंथांमोननि इउपिपिएल सरकारा सैमा फाख्रा सैमा गोजा सैमा सियाल जायनि जाहोनाव नोंथांमोना मालायखौ बक्सिफ्ला गावसिनि दायफोरखौ इस्केपिं खालामै दिनै ससियेल मिडियाआव गावसिनि पलिटिकेल लाबनि थाखाय नोंथांमोना क्रिटिसाइज खालामदों गुन्दै गैया नोंथांमोना सैमा सियाल सैमा गोथां नङामोनब्ला दिनै बबेजों गारि बायदों गंब्रै गंबा माजों बिल्डिं लुदों माजों गोदान गारि बायदों नोंथांमोन बिनि एन्सारखौ पाब्लिकफोरनो हो नोंथांमोना बुंदोंमोन सिगां मालायनि गारि गिदिर बायनाय बा उमुक 17 बोसोराव जिसिबां बिपिएफनि दैदेनगिरिफोर दं सापर्टार्सफोर दं बिथांमोना गावसोर गोजाल' राननानै जादों बिल्डिं गिदिर लुदों बेफोरबायदि खोथा बुंदों दिनै इन द फाइनाल मोमेन्ट जोबथारनायाव दिनैहाय बुंनांगौ जानो गोनां जादों इउपिपिएलनि जेसेबां दैदेनगिरिफोर दं बिसिनि उदैया रानथाबनायमोन दिनै बिथांमोना पावाराव फैनानै गावसिनि गोसोबायदि खामानि मावनो नागिरदों रायजो राजाफोर ओंखायनो रावबो इउपिपिएलनो रावबो भट दाहो जुदि भट होयोब्ला बिटिसिआव जेबो पावार आरो फांसनावथ' गैखाला बिटिसिआव जेबो थानाय नङा रायजो राजाफोर जेब्लासिम इउपिपिएल सरकार थागोन अब्लासिम डमिनेटेड खालामजाबाय थागोन डेट मिन्स डमिनेटिं खालामजाबाय थागोन ओंखायनो बिथांमोना माने एग्जाम्पल होसोनायाव गोरों गोजाथार माने लेखा गोरों गोजा नालाय ओंखायनो बिथांमोना डेन्जार एग्जाम्पल होयो नोंथांमोना सैमा सियाल फाख्रासो सैमा सियाल गोथां सैमा मावजि सियाल मावजि सादु मोनसे खोथा दङ मावजिया हा गुरै नुबा खिया ओमफ्राय फबनानै दोन नोंसोर बेनो बुजिबाय नोंसोरो जेसेबां पलिटिक्स खालामा जेसेबां स्ट्रेटेजि लाया गुन्दै गैया आरो नोंथांमोना एबार उफ्रा बिसायख'थि फैनायाव देराखाया ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं बुङो जाखिनि सापर्टार्सफोर दंमोन इउपिपिएलनि बे फैबाय थानाय इलेक्सनाव रावबो दाहो इउपिपिएलनो नोंथांमोनखौ बुंदोंमोन बिफोर इलेक्सन सिगां बिटिसि इलेक्सननि सिगां बुंदोंमोन आरो नै दा उफ्रा बिसायख'थि फैनायनि सिगां 1 लाख साख्रि होगोननो माबागोननो बिटिसिआव बयनोबो न'खर साख्रि होगोन दा बेफोरबायदि खोथा बुंलागासिनो दङ बै दाखालि मास मोनथामनि सिगां बिथांमोना बबाव थैनानै थाया दाहो बिथांमोननो दाहो भट दाहो गुन्दै गैया बिपिएफआव थुनानै हो बिथांमोना हारिनि थाखायबो मोजां खामानि मावगोन बयबो नुदों बिपिएफआव मा खामानि मावदों आरो बिथांमोनहा बुंदों बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय टाइमाव बिपिएफनि दैदेनगिरिफोरा सापर्ट खालामाखै हाग्रामा महिलारि बिथाङाबो सापर्ट खालामाखै क्राइटेरिया गैया होनना बुंदों दिनै प्रमद बर' इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा लेखा गोरोंफ्रा दिनै मानो थगायखो बर' हारिखौ मानो थगायखो बिथांमोना बुंदोंमोन बड'लेण्ड मोननानै बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थागोन वी वान्ट बड'लेण्ड नो रेस्टिफाइड आसाम 50-50 बे खर' खावग्ला 50-50 खावसे 50 हालायलेण्ड डिभाइड आसाम 50-50 लिरनाया अबाव थांखो प्रमद बर' नोंथां लाजिनांगौ नोङो दिनै बुजिबाय नों सासे थगायसुला इउ आर वान अफ द मस्ट लायार प्रमद बर' लायार नोङो हारिनि सासे फोथाय खेबस'मा दैदेनगिरि नोंथां प्रमद बर' बुजिबाय आरो जिबनावबो नोंथाङा गुन्दै गैला जाखादो लोंखादो बुजिबाय आरो हायाब्ला कमिटमेन्टबो होनो नाङा जेबो होनो नाङा बुजिबाय आरो नोंसोरो रायजो राजाफोरखौ लानानै जेसेबां पलिटिक्स खालामदोंमोन साख्रि होगोन मा होगोन बेबायदियावसो नोंसोर खिन्थु देरहाखादोंलै प्रमद बर' डाइरेक्ट खाथांखा नोंथां बुजिबाय नोंथांजों बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय सापर्ट खालामदोंमोन आरो नोंथां प्रमद गोसोआव लाखा नोंथाङा साख्रि होगोन बा 75,000 होगोन 75,000 बयनिबो एभ्रि सेल्फ हेल्प ग्रुपनो होगोन होननानै नोंथाङा बुंदोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन नाथाय मावनो हायाब्ला प्रमद बर' बेबायदि कमिटमेन्ट दाहो लाजिनांगौ आरो नोंस्रा गुन्दै गैखाला आफ्टार 4 इयार्सनि उनाव 2 बोसोरसोल'सै प्रमद बर' बारा गोबाव गैला मा मावनो मावखादो बुजिबाय आरो आं मोनसे खोथा बुंबावनो सानदों इउपिपिएलनि जेसेबां लिडार्सफोर दं माने एमएलए इएम सिइएम दे मिन्स चिफ एक्सिकिउटिभ मेम्बार अफ बिटिआर बिथांमोनहा बुङो बिटिआर एग्रिमेन्ट खालामनो आफ्टार बिटिआर एकर्ड माने बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव जोंनि बिटिआर इन आवार बिटिआर जोंनि बिटिआराव बिथांमोना गोजोननाय फैबाय माखासे बर' हारिनि आइडेन्टिटी अफ द बर' पिपल्स एन्ड ससियेल एन्ड इक'नमिक एन्ड एसपिरेसन अफ द बर' पिपल बिथांमोना बुंदों
we have been fighting 34 years long until Bodoland मोनाब्ला जोङो जिराया थाथ'आ जोङो मेंनायखौ लानानैबाबो बड'लेण्डखौ until the success बिथांमोना बुंदोंमोन बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थागोन नाथाय दिनै गैया नोंथांमोना हायाब्ला हाया बिदि थगायनो नाङामोन नोंथांमोना थाखा फैसा गावसिनि पलिटिक्सनि गल्डेन चान्सआ बेनोखामोन नोंसिनि इउपिपिएल पार्टिनि जाखिनि लिडारफोर दं नोंथांमोननि गल्डेन चान्सआ बेनो लास्टल'खामोन डिपुटि चिफ इएम आरो एमसिएलए जानायनि गल्डेन चान्सआ बेनोल'खामोन नोंथांमोना लेखा गोरों ना ओंखायनो दिनैहाय बेफोरबायदि खालामनानै बर' हारिनो गोजोननायखौ होनो हाबाय लाजिनांगौ नोंसोरो बिटिआरआव पिस एकर्ड खालामबाय पिस एकर्ड खालामदोंब्ला दिनैहाय मानो बिटिआरआव जिसिबां बर'नि लेखा गोरों जाम्बा जाम्बि गामि एरियानि माने आनसिभिलाइजेसन भिलेजफोरनि लेखा रोंनाय बा रोङै जिखुनु इन्टेलेक्सुवेल मानसिफोर बा आनइन्टेलेक्सुवेल मानसिफ्रा दिनै मानो सेटिसफाइ जानायखौ बुङाखै आरो नोंथांमोनासो पाब्लिकफ्रासो बुंनांगौ बे खोथाखौ इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ आं बुङो नोंसोरो लाजिनांगौ बिटिआरआव सान्थि फैबाय डेभेलपमेन्ट फैबाय खामानि मावनांगौ जयै गावजों गाव कर्परेसन खालामलायनांगौ होननानै बुंदों लाजिनांगौ नोंसोर बिटिआरआव दासिमबो टिल नाव जेबो सेटिसफाइ फैयाखै गोजोननाय फैयाखै बुजिबाय नोंथांमोना लाजिनांगौ पिस एन्ड हारमनिया बिटिसिआव फैबाय होननानै नोंसोर ससियेल मिडिया बुंबाय थायो नोंसोर बुंनो नाङा बे खोथाखौ जोंसो बुंगोन पाब्लिकआसो बुंगोन नोंथांमोननि सापर्टार्सफ्रा जिखुनु गामिनि जाम्बा जाम्बि जोंनि बिटिसिआव जेसेबां गामि गामियाव लेखा गोरों बा जाम्बा जाम्बि मानसिफोर बिसोरसो बुंगोन ना बिटिआर एग्रिमेन्ट जाबाय पिस एकर्ड खालामबाय दिनैहाय गोजोन सान्थि सुक्ति खालामबाय नोंथांमोना मोनथिया नामा व्हाट इज पिस एकर्ड पिस एकर्डआ मा नोंथांमोना पिस एकर्डखौ मोनथियोब्ला दिनै मानो पाब्लिकफोरनो शेयार खालामनानै होआखै पिस एकर्ड जादोंब्ला दिनै मानो ससियेल मिडियाआव एभ्रि डे एभ्रि सेकेन्ड एभ्रि मोमेन्ट सिंगल मोमेन्ट मानो बयबो बखिनो हमदों इउपिपिएल सरकारखौ नोंथांमोना एसे स्टाडि खालामनानै नाय नोंथांमोना इसिबां लेखा गोरोंब्ला बेबायदि बारा बखिजानो नाङा प्रमद बर' नोंथां आरो नोंथांनि दैदेनगिरिफोर जाखिनि चिफ नोंथाङाथ' सिइएम आरो माखासे नोंनि एमसिएलए बा डिपुटि चिफ जेसेबां दं आरो नोंथांमोना सानदों खोमाखि पाब्लिकफोरखौ साख्रि होगोन माबा होगोन बेफोरबायदि खोथा बुंनानै नोंथांमोना एप्रचमेन्ट खालामनानै जा थगायबाय मानसिनाव अपरचुनिटिस बुस्थुआ वान टाइमल' फैयो प्रमद बर' ओंखायनो नोंथाङा बे अपरचुनिटिस बुस्थुआ दिनैहाय नोंथांनि लाइफआव खनसे फैनायखाय ओंखायनो डाइरेक्ट बारसिनखादों नोङो मावजि सादु प्रमद बर' आरो रनजित बसुमतारियाबो मावजि सादु जायनि जाहोनाव बिथांमोना मालाय पार्टि बा जिखुनु बेलेग पार्टिसफोरखौ माने बुंबाय थायो क्रिटिसाइज खालामबाय थायो गावखौनो गाव बुंनानै ला क्रिटिसाइज खालाम आरो रनजित बसुमतारियाबो बिथाङाथ' सैमा सियालसो मावजि सादु नोंथांनाव मा गरसि दंमोन बबेनि थाखा दंमोन माजों गारि बायखो नोंलाय बोसोरसेयानो जायाखै मा इनकाम दङ बिसिबां मोनो नोंलाय सेलारिखौलाय रनजित प्रमद बबेनि थाखा मोननानै नोंसोर गारि गिदिर गिदिर बायजोबदों नोंसोरलाय नोंसोरो बुंदोंमोन गारि गिदिर बायनानै सिमां गैया वी डोंट हेभ एनि हप नोंसोर बिदि खोथा बुंदोंमोन जोंहा जेबो हप गैया जेबो सिमां गैया वी डोंट हेभ एनि काइन्ड अफ ड्रिम्स इन आवार लाइफ होननानै बुंदोंमोन नाथाय बबाव थांखो नोंथांमोना सासे थगायसुला आरो जाथिखौ फानग्रा बेफारि बुजिबाय नोंथांमोना फैबाय थानाय जोंनि बर'नि हिस्टरियाव नोंसोरो जोलैनि हांगार होननानै लिरजासिगोन लिरखाबाय अलरेडि नोंथांमोना आरो बे खोथानिफ्राय आरो बारग'नो हानाय नंलिया जायनि जाहोनाव नोंथांमोननि थगायनाय बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाय जेसेबां थगायबाय बर' हारिखौ नोंथांमोना बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो गोसो गैयामोनब्ला सिगांनिफ्रायनो मानो बड'लेण्ड मुभमेन्ट खालामबाय थाया आरो मोनसे खोथाया रोखाबाव आं बेखौ बुंनो लुगैयो जेसेबां एक्स एनडिपिफोर दं बिथांमोना दा गावसोर डमिनेटिं खालामबाय थानानै गावसोरनि आन्दाराव दोननानै इउपिपिएल सरकारानो बिटिआरआव थाबाय थागोन बेबायदि सिस्टेमेटिक स्ट्रेटेजि खालामगासिनो दं नोंथांमोन दासान नोंथांमोनहा गोग्लैनो सरकारनिफ्राय बायनो बारा गोबाव गैलिया जानानै लाखादो नोंसोर बुजिबाय
नोंथांमोनहा बुंदोंमोन गारि गिदिर बायनायनि सिमां गैया बा बोलेर' बायनायनि सिमां गैया, इन'भा बायनायनि सिमां गैया, क्रेटा बायनायनि सिमां गैया, फरचुनार बायनायनि सिमां गैया। दिनै रोखा नुबायना? नोंथांमोनहा बुङो बेलेग पार्टिनि दैदेनगिरिफोरखौ बुङो बिथांमोना ब्लाइन्ड, खाना नामा जेबो नुवा। नोंथांमोनहा मा जों जाम्बा नामा? जों जाम्बा नामा? जिसिबां जोंनि बर' हारिनि गेजेराव लेखा गोरों जाम्बा जाम्बि दं, नोंसिनि जिसिबां पलिटिकेल लाबालाब बेनिफिटनि थाखाय नोंथांमोना खामानि मावदों, जिबनावबो साक्सेस जाया, आनसाक्सेसफुल। बुजिबाय? फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियावबो 0-0-0 बुजिबाय? नोंसिनि मार्केटआ स्टप आरो गुन्दै गैला, जाखादो, दोसोखादो, लोंखादो। बुजिबाय? आरो कमिटमेन्टबो दाहोसै, खामानिबो दामाव। बुजिबाय? आरो हायोब्ला जाखिनि थाखा खामायनानै नोंथांमोना गारि मथर बायबाय, फाननानै पाब्लिकफोरनो, नोंसिनि सापर्टारफोरनो राननानै हो। बुजिबाय? आरो जुदि चिफ एमसिएलए जाबावनो गोसो दङब्ला आफ्टार 4 years दानो फानखादो गारिया, जेसेबां थाखा दं होजोब, डिस्ट्रिबिउट खालामनानै हो पाब्लिकफोरनो। आफ्टार 4 yearsनि उनाव जुदि एमसिएलए चिफ जानायनि सिमां दंबावोब्ला होखादो, दानो कन्टिनिउवासलि खालामबाय थाखादो, बयनोबो सेटिसफाइ खालामखादो, नङाबा 0-0 गुन्दै गैला। आरो फैबाय थानाय आफ्टार 4 yearsनि जोंनि जेसेबां गामिनि जाम्बा जाम्बि लेखा गोरों एबार, बुजिबाय? बिपिएफआव फुल सापर्ट, नो बिपिएफ नो फिस होननाय खोथाया दिनै फैबाय। बुजिबाय? आरो नोंथांमोना एसेबां थगायसुला, नोंथांमोनखौ रावबो बिदि सानाखैमोन थगायसुला होननानै। बुजिबाय? नोंथांमोनानो थाखा फैसानि लबियाल जोबथा। बुजिबाय? नोंसोर ओरैबायदि कबेटास मानसि। बुजिबाय? ओरैबायदि कबेटास, लुबैसुला, ग्रिडि। बुजिबाय? जायखौ होनो ग्रिडि इंराजियाव। आरो बे रनजित बसुमतारी एग्जाम्पल होनायाव मास्टारथार। नोंथाङा गावखौनो साननानै नाय। बुजिबाय? नोंथांनाव मा गरसे मा लाल थाखा दंमोन, अबे गरसेजों मोननानै नोंथाङा गारि बायदों दालाय? बेसेबां मोनो नोंलाय सेलारिखौलाय मान्थलि? बिटिआरनि इएम जानानै दिनै नोंथाङा पावारखौ फैनानै गोदाव सोराव बिदि एग्जाम्पल दाहो। नोंनि एग्जाम्पलखौ जों मोजां मोना, रावबो मानसियानो बुजि गैया, नोंनि एग्जाम्पला मिनिंलेससो। हायोब्ला मोजां एक्सप्लेनेसन होनानै खनसेनो मानसिफोरखौ माने बुजायनो नाजा। बुजिबाय नोंथां? हायोब्ला डाइरेक्ट बुं, इनडाइरेक्टलि बुंनो नाङा। दम दंब्ला बुं, आरो दम गैयाब्ला दाबुं, आरो दम दंब्ला खामानिखौ माव। आरो थाबैनो बै सेक्रेटारि अफिसाव बिटिआर लिरनांगौ, खिन्थु आं दासिमबो नुवाखै। मानो लिराखै? ससियेल मिडियायावबा दिनै बिटिआर लिरनो हाबाय, बे सेक्रेटारि अफिसाव मानो दासिमबो बिटिआर लिरनो हायाखै? बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन मानो लिरनो हायाखै नोंसोरलाय? मा बिनि मिनिङा मा? मानो लिरनो हायाखै? फेसबुक, गावसिनि फेसबुक पेजफ्राव बा गावसिनि पाब्लिक ग्रुपफ्राव दिनै नोंथांमोना बिटिआर लिरो। हायोब्ला दायोनो गाबोननो समफोरनो लिर, बिटिआर लिर सेक्रेटारि अफिसाव, होमबासो आं गोजोननाय मोनगोन। बुजिबाय? बेखौ नायनानै मटिभेट जादों, मोजां मोनदों। बिथांमोना भिडिअखौ लाइक हो आरो कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालामनानै हो। मानोना गोदान भिडिअ आपल'ड खालामा नोंथांमोना गोदान नटिफिकेसन मोनगोन, गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थागोन। स' नोंथांमोनखौ आं खावलायबाय, जायफ्रा नायनानै मोजां मोना दानाय, आरो जायफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों एसे लाइक थुनानै हो, शेयारबो खालामदो, साबस्क्राइबबो खालामनानै हो लोगोफोर। आरो जायफोर बिथांमोना नायनानै मोजां मोनाखै दानायबो, कमेन्टबो दाहो, लाइकबो दाहो, साबस्क्राइबबो दा खालाम। हाजासे जिब्रालायना डिसलाइक हो आरो जिब्रालायना आनसाबस्क्राइब। एनिवे लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बावनो जोब्बाय, आरो नेक्स्ट टाइमाव भिडिअ बानायोब्ला नोंथांमोनखौ लोगो मोनबावगोन गाइस। थेंक इउ।